खुलुमबाय आं मिजिंथियो नोंथांमोना मोजाङै दङ आं गवायाव दंफैयो जोलैखौ लानानै देग्लायनि फिल्म बाजाराव वर्ल्डनि गुबुन गुबुन देशनिफ्राय कान्ट्रिनिफ्राय फैयो रिप्रेजेन्टेटिभफोर बिथांमोना इन्डास्ट्रिनि मानसि फिल्मा बेयाव पाब्लिकनि थाखाय ओपन नङा इन्डास्ट्रिनि मानसिफोरनि थाखाय ओपन जाहाथे फिल्मखौ मोजां मोनब्ला बिथांमोना बायनो हायो आरो फेस्टिभेल गावसोरनि फेस्टिभेलफोराव जोंखौ लिंनो हायो बेनिखायनो फिल्म बाजारा जायो आं नोंथांमोनखौ साबायखर होनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों थांनाय सप्तायाव क'क्राझार गल्ड सिनेमायाव आरो टंलानि साया सिनेमायाव फैनानै जायफोरा सावथुनखौ नायफैबाय नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बुङो नोंथांमोननि अनसायनायजोंनो क'क्राझार गल्डआव कन्टिनिउ थागोन सावथुना फैगोन सप्तायावबो दिन्थिफुंगोन श' टाइमिंआ सोलायदों बेखौ आं खोन्थानो नागिरदोंमोन थांनाय सप्तानि माने दिनैहालागै श' टाइमिंआ जेरैमोन बेबायदि थानाय नङा गाबोननिफ्राय श' टाइमिंआ सोलायगोन गोदान टाइमिंआ जादों गाबोननिफ्राय 1:15 आरो 6:15 1:15 PM and 6:15 PM आं आसा खालामो नोंथांमोना फैगोन सप्तायावबो जायफोरा नायाखै बिथांमोना फैगोन आरो नायबावगोन आरो जायफोरा नायखांबाय बिथांमोनाबो गोसो जाब्ला फैनानै नायनो हागोन होमबा जों एनकारेज जागोन आसा खालामो दाहालागै जेसे अनसायनाय मोनबाय जों आरो जोंनि सावथुन जोलैया फैगोन समफोरावबो नोंथांमोननि अनसायनाय मोनलांबाय थागोन आरो क'क्राझार गल्डआव फैनानै सिनेमाखौ नायगोन आरो थांनाय सप्तायाव जेरै हाउसफुल जालांबाय बेबादिनो हाउसफुल जालांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो गोजोन्थों